खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं स' दिनै राकेश ब्रह्म बिथांनि जेबादि एकदमबारे इलेक्शनाव UPPL दोलोआ गाज्रि रोखोमै जेननानै रायजोफोरजों मदद मोनैनि बिथांमोना एकदम बोरलाबायनानै दिनै फोसावदिंलाबाय थानाय इलेक्शन फोसावदिं मेल खुंनाय बेखौ नुनो मोनदों। लिडारनि क्वालिटियाथ' गैखाया। जाय लिडारा लिडारशिप क्वालिटिखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम थाङो इलेक्शनानो जा माबा मोनसेयानो जा लिडारा लिडारनि क्वालिटिखौ बाहायनानै लिडारशिप क्वालिटिनि गेजेरजों भट आदाय खालामो बा लेक्सार होयो। नाथाय बे राकेश ब्रह्म बिथां आदानाव जेबो गैया। आदा आदि खर'आनो खावसे सोलिला बेना। दा खोथाया जाहैबाय मा बे बाराद्राय इडिट खालामलाबायनानै लिडारखौ हाजार हक इनसाल्ट खालामनाय आं बेखौ लुबैया, आं बेयाव सापर्ट गैया। फानि भिडिअ लिडारनि सायाव खालामनाया बे आलदा खोथा, खिन्थु बाराद्राय इडिट खालामनानै जेखि दोलोनि जेखि लिडारानो जाया मानो समाजनि लिडारानो जाया मानो राजखान्थि लिडारानो जाया मानो जेखि दोलोआनो जाया मानो जेखि हारिनियानो जाया मानो जानला मोनला बे इडिट खालामना होनायखौ आं बाराद्राय मदद खालामा। मालाया खालामना मायो आं बेखौ बुंनोबो थाङा। बाराद्राय इडिट खालामब्रेनो नाङा, लिमिटआव फानि भिडिअ खालामनाया बे आलदा खोथा। दा खोथाया जाहैबाय मा बिथां राकेश ब्रह्म मुसलमानफोरनि भट मोननो थाखाय ओरैबायदि अख्रामिसिम थांबाय, गाहायाव जे फैफिननानै लिमिटआव थानांगौ बे बुस्थुखौ बियो दाबो मोनदाङाखै। राकेश ब्रह्म बिथाङा मुसलमानफोरनि भट मोननो थाखाय मोनसे थगायनाय शब्दनि इसारा लागासिनो दं, बा थगायनायखौ मोनसे इन्सट्रुमेन्ट वेपन बादि बाहायनानै हाथियार बादि बाहायनानै बिथाङा दि बुंगासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव सोर मिथिया। राकेश ब्रह्म डांगरियार नेतृत्व আজিৰ তাৰিখৰ जितु इलेक्शन प्रचार अभियान चलि আছে আৰু তেখেতে মুছলমান ভাই বন্ধু সকলক ঠগাই যিখিনি বহুত দাবী কৰাৰ কাৰণে লেকচাৰ দি আছে সেইবিলাক কথাই মিছা কথা। এইটো সকলোৱে গম পায়, সকলোৱে বুজিবলৈ পায়। जों मिन्थिजोबखागौ गासिबो। दिनै थगायनाया सोर थगायदों? मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोआसो थगायबोदों थांनाय समाव। बेखौनो बिथांमोना सुख'बाबो सुख'थ्र'नो हाया बे थगायनायखौ। वान भट वान जबखौ दिनै रावबो मोनखायाखै। कोने प्रमाण দিব পাৰে वान भट वान जब प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ सबसे ডাঙৰ প্ৰতিশ্ৰুতি এইটো এই প্ৰতিশ্ৰুতিটো তেখেতসকলে পূৰণ কৰিব পাৰিছে নেকি? কমেन्टआव জনাই দিয়ক ৰাইজসকল। दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौ नायदो। मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF सरकार, बे सरकार फैनाय लोगो लोगो नायदो नों मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनफ्रोमबो 10 जन करिया मेम्बारफ्रा 10,000 करि मोनदों। बेयाव कुनु UPPL BJP कंग्रेस BPF सोरबा उमुक होननानै बासियाखै। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन करिया मेम्बार थायो आरो बिदिनो गोबां सेल्फ हेल्प ग्रुप दं आरो बेफोराव गोबां पार्टिनि लगाय लथाय गामि ओनसोलाव रायजो जाग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा थायो। आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप थायो लगाय लथाय दोलोनिफ्राय, थेवब्लाबो दि मोनजोबदों। आरोबाव मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव 15,000 बैहा जाहैबाय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन करिया मेम्बार दं, साफ्रोमबो मेम्बारा 10,000 मोनदों, बे सैथो। आरोबाव मोनसे ग्रुपआव 15,000 करि हरबावदों, बे सैथो एक्सट्रा। नाथाय प्रमद बर' बिथांनि आमोलाव 75,000 होनो होनबाय, बेबो NRLMनि फैसासोमोन, बेखौबो हाया। दिनै राकेश ब्रह्म बिथाङा गाव जसजों गाव गोदाव सोराव जानानै दिनै मुसलमानफोरखौ थगायनो नाजादों। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा प्रत्येकता जाथिफोरखौ लानानै जाथि गस्थि जनगोष्ठीफोरखौ लानानै BTCखौ ग्रोम खुंदों। दिनै बिथांमोना
मा खोमा सुनो नागिरदों, मा बार होनो नागिरदों, मा प्रेसार होनो नागिरदों मुसलमान भाई बन्धु बिथांमोनखौ हानाय नङा। जथेस्थ' रोखोमनि बिथांमोना नलेजाव दंखायो आरो जेब्ला खाथि खाथि फैगोन ना नैबे जुद्धआ अब्ला बिथांमोननि लेक्सारखौबो रावबो दाननो हानाय नङा। नाथाय दा होथ'वाखै, हाग्रामा महिलारि सारा होथ'वाखै, होगोन। राकेश मोननि लेक्सार आरो सारनि लेक्सार, हाग्रामा सारनि लेक्सार गोबां फाराग दं। दा बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानदों बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर आरो लासै लासै स्टेप बाय स्टेप गासिखौबो जायफोर बिपिएफखौ मदद होबोदों, जायफोर बिपिएफखौ सापर्ट खालामबोदों, जायफोर बिपिएफआव थाथाबबोदों बिथांमोननि थाखाय आरो गासैबो बिपिएफ रायजो राजाफोरनि थाखाय लासै लासै स्टेप बाय स्टेप सुबिदाखौ बानायनानै होलांगोन होननानै आसा खालामबाय हाग्रामा महिलारि सारखौ। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।